खुलुमबाय लोगोफोर नै दिनै अखाया अबथिरा हानानै खामानियावथ' थांनो मोनाखै नालाय गयसो खासि खालामनो नागिरदां माने गय गायस्लायनो नागिरदां लोगोफोर गायस्लायनाथ' अबाव गायस्लायनो माने बे गायखानायखौनो जावखुनानै बे जायगायावनो गायफिनगोन लोगोफोर गया माथो खनले जावखु जाबाय थाबासो थाब थायोनो ओंखायनो बिदिनो खालामनो नागिरदां लोगोफोर नाबा नुवाखैनो जा गोजौ जौबाय दासिमबो थाया थाब गायस्लायबासो थाब थायो होनोना मानसिफ्रा ओंखायनो मावनो नागिरदां लोगोफोर नै बिदि फिसाखौ लोगोफोर बेयावनो जावफिनसै बेयावनो गायफिनगोन खालि रोदाल' हास'गोन लोगोफोर मेरला दं दंनायालाय बैबो ओरै बे फिसाखौ जावखुबाय बेयावनो गायफिनबाय होनबाबो एसे गय गायस्लायनाय बायदि जाबायना रोदा दानसो जायो ओंखायनो बिदिनो मावनो नागिरदां लोगोफोर माथो गाहायावनो थायोलायनो नै जावखुनानै बावनो गायफिनगोन मोनबायना लोगोफोर गोजौ जानानै थायोलायनो ओंखायनो खनसे आरो जावखुबावथानसां नुवाखै आवगाय गायनाया हनै दासिमबो फिथाइ थायाखै गाहा गोजौसै हनै जा गोजौ जाबाय दासिमबो थाया ओंखायनो रागा जोंबाय आं मानसिफोर बुंनायखौ लानानै दिनै मावनो नागिरदां बेयावनो जावनानै बेयावनो जावखुनानै बेयावनो गायफिनजायो होननायखाय नै जावखांबायना लोगोफोर बेलाय जावखांबाय दाना बेयावनो गायफिनसै नै बेलाय बेयावनो जावखुदों आरो बेयावनो गायफिनसै लोगोफोर थेवब्लाबो खालि रोदाखौल' हास'नाय जानायनिल' बावनो गायफिनसै आरामनो होमबा खासि जाबायना बेखौबो बेयावनो गायफिनगोन लोगोफोर नै माथोलै बेलाय बिफां गोजौ जानानैसो फिथाइ थायो बेयो ओंखायनो जावखु बावनो गायफिनगोन मासदिनि गाहायाव मानो फिथाइ थाया बेयो ना लोगोफोर बिदि खालामाबा माथो उफाय गैया गायगासिनो गायनोसै एसे जावबावनांगौसो नामा हाखरासो दानिया नै मा डिजाइननि गायो लोगोफोर आंना गय गायनाया दाना गयखौ गनजों दोसोनोसै लोगोफोर गोदोनि आबै आबौनि रावा गय बिफांखौ ओरै गाग्दिंजोबबालायनो खर' फेग्रा जायो ओंखायनो फांसे गाग्दिंनायनानै दोननो नागिरदां जानाय नायनो देनां जामारोना जामारा होमबानो मिन्थिगोन बर' बोराय आबै आबौनि रावा नंमारगौना नंमारा नंगौना नङा लोगोफोर बानायनायनोसै दा र' नैबेखौबो गायबाय नै बेसेबा गिदिरखौनो थांगोन ना थाङाथाय ना लोगोफोर आरो गय बिफाङावलायनो ओरै गाग्दिङोबा फेग्रा जायोलायनो नायनोसै अयथासार थाम्फै दंलै हाबाब मा इसिबां थाम्फै बेनिफ्राय नायबा बिराद साइज नुयोनो खिन्थु फिथाइयानो गैया नै जाथि गयानो लोगोफोर मा डिजाइननि गय हायाबो बालाथारना ओंखायनो मेंलायलायो माथो जावखुनोनो लोगोफोर दंबावोसो नैबे लाइनखौ जावखुबावनो नै
गिदिरद्रायाबा थांगोन ना थाङाथाय गिदिर गिदिरखौनो होलाबायबायलै लोगोफोर। नैबे दंबावो नै लोगोफोर बे फांसे जावखुनो खम दिगदार जानोसै नै लेबु गोजा फिसाखौ बेंना लाग्रासो सोरबा आंनि फिसाखौ दांनायबानो बेखौ अरना हरगोन आं होनग्रासो नै सुगोनां बोरै जावख'गोनथाय शास्त्रआव दङना लोगोफोर बैग्रि आरो नारेंफ्रा फिसाखौ बेंनो थाखाय फिथाइखौ बेंनो थाखाय सु दंनो नंगौना नङा गोदो आबै आबौमोनहा खिथायोमोन। ओंखायनो फिसाखौ बेंग्रा फिसाखौ लांफैजां गिनानैनो सुजों हायथायोनो नैबे नारेंआ लोगोफोरनि सुआ जि गोफार गोफार बोरै जावफुनांगौ जाखो जिंगा जासिगोन। माला फिथाइ मोनो नुवाखै एम्फौ फिसिनायबामोन नै इन्दि बिलाइआ आयै एम्फौखौनो लानो हाला माइ गायनांगौखायनो माइ गायनायाव दिगदार जाथारोना बिलाइसो नागिरोना माइसो गायनाय जायो ओंखायनो एम्फौखौनो लानो हायाखिसै। नायलांबाय था लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेसेबांखिनिसिम होनो हायो नै गय गायनायखौ होदों आं दिनै लोगोफोर खामानियाव थाङाबाबो गय गायनांगौ जायो गया गायस्लायैखायनो बेसेबांबा गोजौ गोजौ जौबाय हनै दाबो फिथाइयानो थायाखै लोगोफोर मालायफोरना सोरनाबा सोरनिबा बाङा सिङा लायबा नुबोयो आं एकदम मानसियानो मोना सौलायनाय थायो आंना ओमफ्राय नै बेसेबा गोजौ गोजौ मा जानोसै बिदिजोंलाय ओंखायनो रागा जोंनानै दिनै आरो गायस्लायफिनबाय आं लोगोफोर मा होनो बिदिखौ खासि खालामनाय गयखौबो खासि खालामलायनांगौना लोगोफोर गयखौबो खासि खालामलायनांगौ गिदिरखौबाबो गायस्लायजोबथारबाय आं लोगोफोर नुबाय नै बेसेबां गोजौ गोजौ दाबो थायाखै नै बेफोरो नै बेसे गोजौ दाबो गैया होनबा सोर दिखार नाङा जानो ओंखायनो गायस्लायथारबाय आं दिनै माबायदि थायो बे गायस्लायनायखौ नायनोसै लोगोफोर गोजानाव लाङाखै बेयावनो जावखुबाय बेयावनो फबफिनबाय बिदिसो खालामदों लोगोफोर गायला गायलि गायजोब्बाय मोनाबायबो आयौ अयथासार थाम्फै गय बारियाव हाबनोनो हाला आमाय आंबो थांफानो होनलायो अयथासार आमाय होननायानो ओंखायनो हाखु दाखु गायनानै स्रां स्रां थाबाय नैबाव अर सुबावदों नै अमा आदार होबावदों थेवब्लाबो बाहायनो आमाय होनफैबावो थाम्फैया फाग्लासो बेखिनियानोसै दिनैनि ब्लगआ लोगोफोर बाय।